खाथि जायोबा बे ओनसोलनिफ्राय आङो 7निफ्राय 8,000 बेब'हाराव आङो मा होनो भट मोननानै बेवहाय देरहासार जानो हागोन एकदम खाथार बिपिएफ राजनितिक दला रावनिबो सहाय लायाबालानो सोरबा मानगोनां एमडिबिनि संगठननि बिथांमोननि बा इउपिपिएलनि एबसुनि सोरनिबा संगठननि कुनु सहाय लायाजासेनो बिपिएफ राजनितिक दला थांनाय 15 बोसोर बा खेबथाम गभर्नमेन्ट सालायबोखांबाय बिपिएफ इउपिपिएल राजनितिक दलनि गेजेराव हयथ' जों जे सिन्था खालामदों रायजो राजाया जेखौ आसा खालामदों निश्चय मोगथां महर मोनथों बेखौ जों आसा खालामो 2025 नि इलेक्शनाव बिपिएफ राजनितिक दल हिसाबै बे बिटिसिनि शासन बारखौ हमथानानै लाखिनो हागोन आरो फिन खेबसे हाग्रामा महिलाफोरा बिटिसिनि चिफ महरै जागोन बेबायदिनो बिपिएफ राजनितिक दलनि जे नियम बे खान्थि बे मथे दिनै फैयै फैयै बोसोरथाम बारलायलांबाय बेनि थाखायनो दिनै बोसोरथामनि जोबनानै गोदान कमिटि दानांगौ जानायलाय दिनै जोङो बे 6th फाइनाल कनफारेन्सखौ दिनै बानायनाय जाहैबाय आसा खालामदों जोंनि जे गोदान कमिटि जाय बिथांमोना दायित्व लागोन जाय बिथांमोना नेतृत्व होगोन बिथांमोना निश्चय फैबाय थागोन समाव जोंनि बिपिएफ राजनितिक दलखौ आरो जेसेबां शक्ति दंना बेनिफ्राय आरो शक्तिशालिसिन रुपाव बिथांमोना खामानि मावनानै बिपिएफ राजनितिक दलखौ निश्चय देरहासारनायाव मदद होगोन होननानै आङो मिजिंथिदों दतमा समष्टि हिसाबै बेवहाय गुबुन जेबो बिकल्प गैया बेवहाय बिपिएफ राजनितिक दलनि रावबो जेबो बिकल्प गैया बेवहाय बिपिएफ राजनितिक दलआ देरहागोन मानो होनोबा बे ओनसोलनि विभिन्न जाति गोष्ठीनि मानसिफ्रा विभिन्न जाति धोरोमनि मानसिफ्रा बिपिएफ राजनितिक दलनि जे नीति जे आदर्श बेखौ मोजां मोनो आरो बेवहाय गुबुन राजनितिक दलआ जोंनाव जेबो प्रभाब खोख्लैनो हाया फैबाय थागोन समाव जोंनि लक्ष्यआ बे फैबाय थागोन समाव जों बिटिसिआव हाग्रामा महिलारि सारखौ फिन खेबसेबाव बिटिसिनि चिफनि गादियाव बा सिआरआव फज'फिननो बे ओनसोलनि विभिन्न जाति जनगोष्ठीनि मानसिफ्रा एकदम जानजि खाफ्रानानै दङ समाया माब्ला फैयो बा समाया जेब्ला फैयो अब्लानो दतमानि बिजाथि बा बिटिसिआव जाय बिजाथि जागोन बे बिजाथिखौ देरहासार खालामनायाव मदद 100% जों मदद होनो हागोन होननानै जोंनि रायजो राजाफ्रा बिश्वास दं आरो आं आसा दं बिश्वास दं आङो दतमानि एमसिएलए हिसाबै थांनाय गोबाव समनिफ्राय जों नुबोनाय बिपिएफ राजनितिक दलआ जेब्लानिफ्राय जन्म जादों बेनिफ्राय बे ओनसोलाव खुनु देरहानायनि जेबो गुबुन राजनितिक दलआ देरहानायनि जेबो बेवहाय पजिशन गैयामोन दुर्भाग्यजनक मोनसे समाव जोंनि गेजेराव विभाजन जानायनि थाखाय बे मोनब्रै बा खेबब्रै जे इलेक्शन थांबाय बेवहाय जोंनि दलनिफ्रायनो मोनथाम भागाव गावनायनि थाखाय जोङो मात्र 1150 भोटाव जों देरनो गोनां जादों बेनि बादै जों बिपिएफ राजनितिक दलआ बेवहाय जों जेनफेराखै थांनाय जे बिटिआर सुक्तिनि जे धौ जे शान्ति सुक्तिनि जे धौ बेवहायबो जोङो बिपिएफ राजनितिक दलआ बा बिपिएफ राजनितिक दलखौ दतमानिफ्राय खुनु जेबो खालामनो हायाखै ओंखायनो जोंहा आसा दं बिश्वास दं बे ओनसोलनि रायजो राजाया बिपिएफ राजनितिक दलखौ गोबानानै लागोन आरो फैबाय थागोन समाव जोङो देरहासार खालामनायाव मदद होनो हागोन होननानै आंहा गृह बिश्वास बिपिएफ आरो इउपिपिएल ज' जानायनि बाथ्राखौ जों खोनानो दा बे ज' जानायनि बाथ्रा बुंबाय थानाय समावनो बिपिएफआव बिदि सोलाय सोल' ज' जाबाय थानाय नुनो मोनदों बेयो मानि जोंबो खोनादों बिपिएफ राजनितिक दलजों इउपिपिएल राजनितिक दलजों बा जे रिजनेल जे राजनितिक दल बेखौ एबसु मानगोनां एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा खावलायनाय लोगो लोगोनो मोननैबो रिजनेल राजनितिक दलआ बेखौ पजिटिभलि लानानै दा रायलायबाय थानाय बा आलोचना खालामबाय थानायखौ सोलिनायखौ जों खोनाबाय थादों पेपार मिडियाजों नुबाय थादों जोंबो दतमानि आङो दतमानि समष्टिनि एमसिएलए हिसाबै आंबो बेखौ वेलकाम खालामगोन जाहाथे भबिष्यताव जोंनि बे आलोचना खालामनाया पजिटिभ दिगै थांबाय थाथों आरो मोगथां महर मोनहैथों आं बेखौ आसा खालामबाय लोगोसे जे इउपिपिएल आरो बिपिएफ बे मोननैबो नीति आरो आदर्शआ बेवहाय आलदा आलदा दा बेवहायनो गावखौ सार्भाइभ खालामनो थाखाय सोरनिबा गुबुन राजनितिक दलनि मानसिखौ लेंनानै लाबोनाय बा गावनि दलाव
जइन होफैनाया बे स्वाभाबिक जों ओंखायनो बेखौ जों बुंनाय नङा जोंनि नीति आदर्शखौ जाय बिथांमोना दल संगठना मोजां मोनो बे जों एकदम मस्ट वेलकाम आरो बिथांमोनाबो बिथांमोननि जे नीति आदर्शखौ जाय बिथांमोना बिथांमोनजों मार्चाप जाहैदों जइन जाहैदों बिथांमोनखौबो जोंहा जेबो बुंनांगौ गैया जों आसा खालामगोन BPF UPPL राजनितिक दलनि गेजेराव हयथ' जों जे सिन्था खालामदों रायजो राजाया जेखौ आसा खालामदों निश्चय मोगथां महर मोनथों बेखौ जों आसा खालामो बिटिसिनि मोननै आनसलिकआ ज' जानायनि खोथा सावरायबाय फ्रम अफ एक्सन फैगौ बिटिसि बिसायख'थियाव आलादा इलेक्सन जानायनि बाथ्रा बुंबाय थादों बेयाव थारैनो बिपिएफनि गोहोम गोलैगोन नामा थांनाय गोबाव सम जे बे 15 बोसोर 17 बोसोर जे जों जे शासन कालाव जों जे इलेक्शन गेलेबोदों 15 बोसोराव जों खेबथाम जे इलेक्शन गेलेना जों देरहासार जाबोदों बेवहाय हारसिङै सिंगेल BPF राजनितिक दला रावनिबो सहाय लायाबालानो सोरबा मानगोनां एमडिबिनि संगठननि बिथांमोननि बा UPPLनि एबसुनि सोरनिबा संगठननि कुनु सहाय लायाजासेनो BPF राजनितिक दलआ थांनाय 15 बोसोर बा खेबथाम गभर्नमेन्ट सालायबोखांबाय बेवहाय गुबुन राजनितिक दल बा दिनैहाय गोदानै जन्म जानाय बा माबा मोनसे दलनिफ्राय गेलेगोन एनडिपि बिथांमोन दैदेनगिरि बिथांमोना गेलेगोन होननाय खोथाया जोंनि BPF राजनितिक दल हिसाबै जेबो खथि जाया बरंस बिथांमोना गेलेयोबा जोंहा लाबसो जानायखौ जों नुदों खारन मानो होनोबा बिथांमोननि माखासे दल संगठनफ्रा गोबां फारसेनि बिथांमोननि कर्मकर्ताफ्रा UPPL राजनितिक दलजों बा PCDR राजनितिक दलजों बिथांमोना बांसिनै सिथाबनानै खामानि मावबाय थाबोनायखौसो जों नुबोदोंमोन आरो दिनैहाय गोदानै बिथांमोना गावसोर एक्सट्रा गेलेनायाव BPF राजनितिक दला बेवहाय खथि जागोन बेखौ जों नुवाखै ओंखायनो जोङो फैबाय थागोन समाव BPF राजनितिक दल हिसाबै जोंनि भबिष्यतआ बिराद उज्जवल जोंनि रायजो राजाफ्रा बे ओनसोलनि बिभिन्न जाति जनगोष्ठीनि रायजो राजाफ्रा जोंनि BPF राजनितिक दलनि नीति आदर्शखौ मोजां मोनो हाग्रामा महिलारि सानखौ शिब महरै सानफ्रामबो बा हदाय लुबैबाय थायो बेखौ जों बयबो मिथिगौ नोंथांमोनाबो मिथिगौ नोंथांमोननि मिडियाबो जोंनिफ्राय बांसिनैनो मिथिगौ हयथ' ओंखायनो जों आसा खालामदों फैबाय थागोन 2025नि इलेक्शनाव BPF राजनितिक दल हिसाबै बे बिटिसिनि शासन बारखौ हमथानानै लाखिनो हागोन आरो फिन खेबसे हाग्रामा महिलाफोरा बिटिसिनि चिफ महरै जागोन होननानै जोंहा एकदम बिश्वास दं जोबथियाव मोनसे सोंथि गौतमादियाव नोंथांखौनो बिजाथि महरै होफिनगोन बायदि खोथाखौ जों सानबाय थादों थारैनो मोनमारोब्ला बेसेबांसो भटनि फारागथियाव देरहागोन होननानै आसा खालामनो जोंनि बे ओनसोलनि मोनफ्रोमबो जाति जनगोष्ठीनि मानसिया BPF राजनितिक दलनि नीति आदर्शखौ मोजां मोनो ओंखायनो बे ओनसोलनिफ्राय आङो बिजाथि जायोबा बे ओनसोलनिफ्राय आङो 7निफ्राय 8,000 बेब'धानाव आङो मा होनो भट मोननानै बेवहाय देरहासार जानो हागोन एकदम खाथार बेखौ आं एकदम गृह बिश्वास